खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, गलाघाट जिल्ला आइजो अनसाय आफाद, गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि बायजोनि EX-BLT वेलफेयार ससाइटि हेफाजाबाव आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे हरखाब मिथिं जायो। गुबै थांखियानो जायो फैगौ जिथु जोनोम सान खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जोनोम सान 18 जुलाइ खोब गाजा गोमजायै गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलाव खुंनायनि मिथिं खालामदोंमोन। दाख्लै जोंनि मेरुनि जिथु जर'खा जिथु मावफुंमेल थांखि लानाय जायो। बेनि थाखायनो दिनै गासैबो आफादफोरखौ लानानै सावरायनाय जायो। सावरायनायाव जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि सासननाय समस्ति दानायनि बागैबो रायखांदों आरो बे आयदायाव जों खोब गोथौयै दुखु फोरमायदों। बिखेखै दाख्लै थांनाय 2 मेआव जिथु मोनसे नटिफिकेसन होनानै बर' गामिफोरखौ सिनायथि होनानै गनायथि होनानै समस्ति दानायनि जिथु नटिफिकेसन ओंखारदोंमोन बेनि साननै उनाव 2 तारिखआव बेखौ बन्द खालामफिननायनि जिथु नटिस ओंखारबाय बेनि सायाव जों जोबोद गोथौयै दुखु फोरमायदों आरो बे लेभेलखौ दाख्लै जों थांनाय 29 मेआव जिथु जोंनि भारत सरकारनि नखर बिफाननि सा सानजा भारतनि जिथु सचिब आसाम सरकारनि नखर बिफाननि माबा निराज बार्मा लोगोसे गुबुन बिफाननि मावथिफोरजों जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जिथु कनफारेन्सनि सावरायनाय मेलाव जों बे आयदाखौ रायखांनायाव बिथांमोना सरकारजों बे आयदाखौ रायज्लायनो होयो भारत सरकार आसाम सरकारनि एजेन्डा आरो बे लेभेलाव जोङो थांनाय 30 मे खालि आसाम सरकारनि ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि मानगोनां रनज कुमारखौ लिंहरनानै बे आयदासिम बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय जादोंमोन जोङो फोरमायो आरो बेखौ थाबैनो मावफिनगोन होननानै बिथाङा बाथ्रा होयो आरो जों बिथां थाबैनो मावनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांमोना जोंजों जगाजग खालामफिननानै जोंनि आफादाव फैफिननायनि बाथ्रा होदों लिरनानै लिखितफ्राव आरो बिखेखकै जोंनि सासे आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों सासे मावथि गलाघाट जिल्लानि EX-BLT वेलफेयार ससाइटिनि चेयारमेन जितु अमरेन्द्र नार्जारि बिथाङाबो बिथांजों थांफानानै बे आफादखौ दाफायनायाव बिथांनि गोबां बिहोमा दं होननानै आखाइ दं होननानै जों मिथिनो मोनो आरो बिथांजों टेलिफनिक भाबै रायलायो बिथांनि माखासे उजुर आपत्तिफोर दङ। बे उजुर आपत्तिफोरखौ जुदि जों खनसे बिदा फंबाय हिसाबै जों जिरायनानै रायलायबानो बेफोर जोबस्रांगोन होननानै जोंहा मोनसे आसा दं आरो जोबगोन जों बेखौ फोजोबनो नाजागोन आरो गाम्बाराव मोसाहारि बिथाङा जिहेतु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि बिथाङा बे आफादनि प्रति मोनसे सहानुभूति दं जोंनि सायाव जों बेखौ मिथिगौ आरो जों बिथांजोंबो रायलायगोन आरो बिथांखौ जों सामाजिक भाबै मालाबाबो बयकट खालामो आरो खालामनो नागिराखै जों खालामाखै जोङो खालामनो नागिराखै बिथाङा जिहेतु काउन्सिलनिफ्राय दंफैयोसै बिथांनि जेब्ला एलिगेसनफोर दङ बेफोर निष्पत्ति जानायनि उनाव बिथांनो जुदि कर्टआव गाव जुदि मोजां राय लाबोनानै फैफिनोबा जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया आरो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव एसे जोंनि डिस्टेन्समेन्ट माबा कमिउनिकेसन एसे गेप जालायनायाव एसे भुल बुझाबुझि जालायो निस्सय जों रायलायनायनि गेजेराव निष्पत्ति खालामनो फोजोबस्रांनो हागोन आं खौसेथि बर' सुबुं आफादनि हिसाबै बुंदों आरो जिहेतु मानसिया थारमाने गोबां गोरोन्थि मावो हमनो हाया जासे मालाबा जालांमारो थारमाने जेरैहाय जोङो जुदि गोदोयोबा दैखौ दाय होयो जुदि सौथुयोबा अन्थाइखौ दाय होनाय बायदि गावनि खामानिनि हाबानि गोरोन्थिखौ थारमाने भाग्यखौ दुसि नङा होमबा गावनि गोरोन्थिखौ मानसिया मालाबाबो नुवा माबा मोनसे गोरोन्थि जादों खोमा सरकारा माने जों मोजां मोनसे फिथाइ मोनो आरो जों जयैनो
बिटिआरनि बायजोनि गासैबो बर' रायजोफोरनो खामानि मावफैनो हागोन होननानै बिसोर मोनसे खुद्रिनानै बे आफादखौ दाफैदों। रायलायनायनि गेजेराव सोरहा मा अजद दं बेफोर अजदफोरखौ जों सुंथाइनो नाजाबानो बे आफादनि थालांनाय मानसिफ्रा जोंजों फैफिनबानो बे आफादनि खुनु अस्तित्व थानाय नङा होननानै HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 970226807878 एबा 70022719229 आरो 7002131754754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।